Hello guys, nơi yang लोगोनाव थांनो नागिरदों नायलांबाय थादो जालुआव थांनो नागिरदों लोगोफोर बियो जालु बाजारनि बियो जालु बाजार आं बेरायफैदों नायलांबाय थादो ओइ जालुआव दिनै बाजार रबिबारनि बाजार दिनै नायलांबाय था माबायदि बाजारा हिनजावा 50 जाहैनो नागिरदों लोगोफोर दा अमा बेदर बाजाराव हाबबावगोन लोगोफोर नायलांबाय था अमाखौ स्किनिं खालामगोन र' आंखौबो खेबफानो हायोला दे होनदे नुदों अ मा खासि मेजे मोजां बेदर लांफै बेमार लांफै बेदर मोजां लांफै गुफुर मोजां बेदर नै गारि बोराय लाबोदों मालाय बेहा बियाव हरफानायनो आंनाबो बिदि हरफाबा आयै खम मोजां जागौमोन ओंख्रि लायनो मालाय बिना हानांगौना ओइ आंनिखौ नै सिख्लाफोरसो गियो गारिया बिदियाव गाखोआ खय बोसोर जाखो नों हिनजाव लानाया थेर' नै बेनो हिनजावा बिराद गावदांखा मोजांथार नै मालाय बेजों थांदों नै लोगोफोर गारिया बेनो नै नायबाय थादो लोगोफोर नै